मोनसे खोथाया जाबाय साख्रिनि खोथा बुंदों बे जोङो मिनिगोनसो ना मा बुंगोन माने बुंथावा दिनै मा ओंथियाव माबा एग्रिमेन्ट जादों नामा जे खामानि स्टार्ट जायोब्ला 18निफ्राय 20,000 साख्रि मोनगोन होननानै मैया आङो CM बिथां प्रमद बर'नि खुगायाव खोनादों मैया मोनसे आं ससियेल मिडियायाव नुदों आरो बुंदों जे जेब्ला कमप्लिट जागोन बे प्रजेक्टआ अब्लालायनो माने 8निफ्राय 10,000 सुबुङा पार्मानेन्ट साख्रि मोनगोन नाथाय मा बेसिसाव बुंदों एग्रिमेन्ट जादों नामा जब एग्रिमेन्ट जादों नामा जे बेसेबां होगोन जोङो होननानैहाय दिनैनि दिनावथ' आरो हाजिरा मावनानै माने बे इनस्टिट्यूटखौ गायसननाय नङा बा बे इन्डास्ट्रिखौ गायसननाय नङा जे जेराव जोङो 18-20,000 साख्रि मोनगोन आरो इन्टारेस्टिंलि बेखौ जुदि जोङो पाब्लिक डमेनाव नायो नुगोन जे आदानि ग्रुपहा बेबादि प्लान्ट पावार प्रजेक्टनि प्लान्टआ दिनै सारा इन्डियायावहाय अलरेडि 9था दंखायो 9 दंखायो 9 प्लान्टस दङ बेयो 10 नम्बर जागोन जोंनि बेयाव खालामनो नागिरनाया स' बे टटेल 9था जिथु प्रजेक्ट दङ सोलिगासिनो थानाय बेयावहाय टटेल साख्रि होदों 3,315 3,315 मानसियाल'सो दिनैसिम 9था पावार प्लान्ट माबायावहाय प्रजेक्टआव खामानि मावगासिनो दङ थ' आदानि ग्रुपखौ जोङो साख्रि होग्रा ग्रुप होननानै मिन्थिखाया बिथांमोना साख्रि क्रिएट खालामग्रा बा जब क्रिएट खालामग्रा ग्रुपानो बा इन्स्टिट्यूशनानो नंखाया बेवहाय 9था माबायावसो प्लान्टआवसो प्रजेक्टआवसो बिसोरो 3,315 मानसिनो साख्रि होदों अब्ला बेयाव मोनसेयाव माब्रै 8 to 10,000 9निफ्राय 10,000 माब्रै साख्रि होनो बेवहाय गावनि मानसिखौ बेबायदि फोलायालासिनो थगायालासिनो थार बाथ्राखौ बुं दा डेभेलपमेन्टनि नामाव जोङो जोंनि मानसिनि हा सिख'नायखौथ' जोङो मानिनानै लानो हाया बेवहाय जोङो बिथांमोनखौ खबर लाफैदों जों बिथांमोनजों दङ दुखुनि समाव जोंनि आइ आफा रायजो राजाजों जों गसंदों जों सोंदों माबायदि जां आरो खोनाफैदों जे सानफ्रोमबो पुलिस फर्स फैयो बेवहाय गामब्राखौ नागिरफैयो बायदि बायदि खोथा बुंफैयो हाखौ हगारनांगौ पुलिसालाय सोर पुलिस प्रसासनालाय सोर सासे पुलिस पार्सनेला सोर सासे असिया सोर फैनानै जे नोंसोर हा हगारनाय हा सिख'नायखौथ' जोङो मानिनानै लानो हाया बेवहाय जोङो बिथांमोनखौ खबर लाफैदों जों बिथांमोनजों दङ दुखुनि समाव जोंनि आइ आफा रायजो राजाजों जों गसंदों जों सोंदों माबायदि जां आरो खोनाफैदों जे सानफ्रोमबो पुलिस फर्स फैयो बेवहाय गामब्राखौ नागिरफैयो बायदि बायदि खोथा बुंफैयो हाखौ हगारनांगौ पुलिसालाय सोर पुलिस प्रसासनालाय सोर सासे पुलिस पार्सनेला सोर सासे असिया सोर फैनानै जे नोंसोर हा हगारनानै बुंनो बिसोरहाथ' बेखिनि राइट थाया बिसोर ल' एन्ड अर्डारनि मानसि बेवहाय सोर बाहायदों मानो एसेबां असान्तियाव थानो गोनां जादों दिनै जोंनि रायजो राजाया ओमफ्राय बेखौ साननांगौ सानफिननाया मोजां खारन सोरबाया बुंहरब्लानो सोरखौबा सन्थुष्ट खालामनो स्टेटखौ सन्थुष्ट खालामनो बा सोरबा गिदिर इन्डास्ट्रियेलिस्टखौ सन्थुष्ट खालामनो बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ सन्थुष्ट खालामनो थाखाय जों गावनि मानसिनि खहाजों खालामना लानाया बे गिदिर इनाय जागोन आरो बेखौ जोङो होबथानाया बयनिबो बिबान जों एसे गोबावाखैब्लाबो दिनै अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनिफ्राय आरो बर'मेन जास्टिस फरामनि जानानै जों दिनै बेयावहाय खबर लानो फैदों बे APDCLनि थाखाय जा हा होनायनि दावराव जागासिनो बे आसलते साडेनलि एडभान्टेज आसाम 2.0नि उनावहाय लानाय डिसिसन जों मिन्थिनायावहाय बेखौहाय जितु 3,000 बिघास एबा 3,000 बिघा हा BTCनि जितु नटिस बेयावहाय आरो बे पर्बतजरा साब डिभिजन लेन्ड एडभाइजारि बर्डनि मथेब्ला 3,600 एबा 3,600 बिघा हा आदानि ग्रुपनो होनायनि जितु थांखि एबा डिसिसन जादों बा एप्रुभेल होदों बेखौ जों नायोब्ला नुयो जे बेयो आसलते स्टेट गभर्नमेन्टनि डिसिसन मथे बेनि सायाव सोनारनानैसो BTC गभर्नमेन्टआ बेखौहाय एप्रुभेल होदों खिन्थु जेखौहाय जों नुयो जे 6 शेड्युल एरिया एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय स्टेट गभर्नमेन्टहा जेबो से थाया बिथांमोना बेयावहाय इन्टारफेयार खालामनो हाया बेयो डाइरेक्टलि कन्स्टिटिउसनेल मेटार बेखौहाय BTC गभर्नमेन्टआ डिसिसन लानो हायो खिन्थु BTC गभर्नमेन्टआ जितु नटिस होदों बे नटिसआ अन द बेसिस अफ द डिसिसन अफ द स्टेट गभर्नमेन्टनि केबिनेट जथुम्मानि डिसिसननि सायाव सोनारनानैसो बे एप्रुभेलखौ होदों जेखौहाय जों गनायथावा दिनै 6 शेड्युल एरिया आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बेबादि नन ट्राइबेलनो हा होनायनि कुनु
बेबस्था गैया नन ट्राइबेल आरो नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोरनो हा होनायनि जेबो बेवहाय बेबस्था गैया बेखौनो दिनै खालामनाय जादों जों ओरैनो सा साज्राङै नायबा नुयो जे जोंनि बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया स्पेसियेलि बर' हारियाहाय खोलोब खोलोब दिनै 60-70 बोसोर आन्दलन खालामबोबाय गावनि हानि मोन्थायनि थाखाय गावनि राजखान्थियारि मोन्थायनि थाखाय गावनि जा सिनायथि बे मोन्थायनि थाखाय गासैबोनि उनावहाय दिनै एकर्ड मोनथाम जालांबाय बेनि उनाव दिनै जुदि आरो जौगाथायनि मुङाव बेबादि हाजार हाजार बिघा जुदि दिनै गुबुननो हगारनानै होयोब्ला बे बेसेबां माने गिथाव बाथ्रा गिथाव होननानै बेनिखायनो बुंदों जे दिनै बिगासे बिखानै नङा बा हाजारसे हाजारनै बिघा नङा एसेबां बुरजा बिघा आरो जेरावहाय जोंनि मानसिफ्रा माने खहा जागोन डाइरेक्ट खहा जादों दा बेवहाय खहा जानायाव जोङो खोनानो मोनफैबाय बेवहाय जे सोरखौबा दासिम ओरैहालागै माने बुजायनो नागिरदों जे फांसे साहा बिफाङाव 2000 होगोन फांसे राबार बिफाङाव 1500 होगोन फांसे गय बिफाङाव 600 होगोन खिन्थु वान टाइम पेमेन्ट जागोन बेयो खनसेल' होनाय जागोन थ' बे खनसेल' होनायजों बेसे दिन जानो आरो बहुत माने खुथार बुंनायनि उनाव न'खौ नागारगोन खिन्थु न'नि नसुंगुरिनिफ्राय बारि बागान बे प्रजेक्टनि थाखाय पावार प्लान्टेसननि थाखाय बेयाव हगारनाय जागोन थ' मानसियाथ' न'खौल' लुनानै थानो हाया बारि बागान नांगोन आबाद मावनानै जानो नांगोन फिसा फिसौनि इयुननि खोथा दङ बेवहाय गासै खोथाखौबो साननानैसो खामानिखौ मावनांगौमोन स्पेसियेलि 6 शेड्युल एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जोंहा जितु गावनि खुंथाय बेबस्था मोनदों बेवहाय फार्स्ट प्रायरिटिया जानांगौ रायजो फार्स्ट प्रायरिटिया जानांगौ जोंनि बे ओनसोलाव थानाय संगठनफोर बायदिसिना हान्जाफोर जायफोरजों रायजो लानानै माने प्रायर कनसेन्ट लानांगौ आनखि इउनाइटेड नेशन्सआवबो बे जोंनि राइट्सआव लिरनाय दङ जे थागिबि फिसाफ्रा ट्राइबेलफ्रा एबा इन्डिजिनियासफ्राहाय बिसोरनि एरियायाव जुदि माबा मोनसे मावनो नागिरबा इभेन सोरखाराबा जुदि फिसा मोनसे इनस्टिट्युट गायसननो नागिरदोंब्लाबो बे ओनसोलनि थागिबि फिसाफोरनिफ्राय माने प्रायर कनसेन्ट लाग्रोनो नांगौ सिगाङावनो मिथिहोग्रोनांगौ दा जोंनियावबो बेयाव अन्तत बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हायोमोन गासैबो संगठनफोर गासैबो हान्जाफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ लिंनानै जिरायग्रोनो हायोमोन जे बेबायदि मोनसे प्रप'जाल फैदों स्टेटनिफ्राय बा एपिडिसिएलनिफ्राय थ' बेनि नेगेटिभ पजिटिभ बेफोर एफेक्टफोरखौ बुंनानैहाय सावरायना लाग्रोनायमोनब्ला दिनै बे अबस्थाया जानाय नङामोन बेवहाय बे दुखुनांथाव जादों